हेलौ मा जाग्रा लोगोफोर गोबाव दिननि उनाव मोनसे ब्लग बानायनो सानदों आं दिनै गोबाव दिन जाबायमोन भिडिअ बानायनाय जायाखै आं दाखालिनिफ्राय होनाय जादों जेब्ला जोंनि मा होनो खांख्राइ फिल्मखौ रिलिज होदोंमोन 15 सेप्टेम्बर खालि बेनि उननिफ्राय आं मोननैसो आपडेट होदोंमोनदां जे नाइट डिउटि दङ आंना नायनोसै खोन्थालांगोन मा खालामगासिनो मायाव गोमाना दंमोन मा डिउटि ओमफ्राय खांख्राइ मुभिखौ नायना माबायदि मोनखो नोंथांमोना निस्सय मोजां मोनखागोन बिराद मोजां जादों खांख्राइ मुभिया बिराद आं पार्सनेलि आंबो दङ बे मुभियाव खिन्थु खोन्थाथ' आङो मा रल दङ पस्टाराव नुनांगौ जागौ बे नालेंखर बिलाइ लालायनाय फिल्मखौ नायबा मिथिगोन आं मा रल लादो बे फिल्माव खिन्थु ओमफ्राय रायजोफोरनिथ' बिराद मोजां रिभिउ फैदो बिराद मोजां जादों नुनो मोनगोन बङाइगाव इउनिभार्सेल सिनेमा हलावबो देखायसिगोन 6 अक्ट'बरनिफ्राय ओमफ्राय दुर्गा फुजा सुजा नुगोन नोंथांमोना नेबाय था जियानो जा बेगा रेडि जाबाय ओमफ्राय लोगोआव दङ टर्च ओमफ्राय थाम्फैनि थाखाय किलार दङ ओमफ्राय लोगोआव दङ हेडफन ओरैनो बर नांबाथाय माने खोनासंलाबायनो आरो जियानो जा ओमफ्राय टाइम जानाय लोगो लोगो आं ओंखारलांगोन दा लासैनो गारि दङ अफिसाव जमानो थांगोन जोङो ओमफ्राय आंनि उन जाय नुगासिनो नोंथांमोना पस्टार खांख्राइनि जेराव नैबे आं बुंदोंमोन नालेंखर बिलाइ लानाय होननाया अमा जाग्रा लोगोफोर पेसेन्जार ट्रेननि दुरुक दुरुकनिफ्राय स्टार्ट खालामबाय आङो रुमनिफ्राय ओंखारबोबाय बिराद खोमसि रुमनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय नै लोगो सासेनाव हाबनो मोनसे बुस्थु लालांनि ओमफ्राय एसे स्रां जाबाथाय आं नुजागोन आङो नै रङियानि हाइवेखौ मोनफैबाय हाइवेआ नैथिं ओमफ्राय आंनि रुमनिफ्राय एसे माने 1 किल'मिटारसो जायो अफिसा थांबाय थानि टर्च लानायनि जाहोना नै हाग्रा बंग्रा थाबायबोनाङो माने ट्रेकजों साफा नङाना खायसे खोन्दोआव साफा नङा नैबे जाहैबाय मा होनो सिनेमा हल थांनाय गेटआ रेल गेटआ बेनि एसे सिगाङावनो मोनसिगोन आंना अफिसा एसे स्रां मोनबाय अमा जाग्रा लोगोफोर नैखिना इक' पार्कनि लामाया सिनाय मोनदो जानांगौ सोरबा सोरबि सिनाय मोनग्राफोरा ओमफ्राय ट्रेकजों थांला आङो माने ट्रेन फैबाय थायो न हरनि बाथ्रा मबाइल इउस खालामलांबाय थानाय ओमफ्राय आरो ट्रेकफोराव माने जिबौ ओरै थायो एम्फौ एनला बेखायनो खोमसि जालायबायसो नैबे इक' पार्कनि हटेल जाहैबाय नै गेटआ ओरैजाय थांबाय थानि गोजान जासाबो आंना रुमा आंनाल' नङा आं लोगो सासेनाबो नैबे जाहैबाय रेलवे अफिसारनि रेस्ट हाउस अफिसारफोरनि ओमफ्राय बैयाव नैबे तिनिआलि बायदिया सिनाय मोनबाय जानांगौ नोंसोरो फरायना ला नै OHC काम PSI डिपोर्ट NF रेलवे रांगिया ओमफ्राय अमा जाग्रा लोगोफोर नैबे जोंनि अफिसा ओमफ्राय नैयाव जोङो जि बुस्थु नांगौ खामानियाव बेखौ लिरनानै साइनानै लाङो नैबे जोंनि अफिसनि बाहेरनि नुथाय जाहैबाय आरोना ओमफ्राय बै बे नुहुरनाया इखौ आं खोन्थागासिनो नाय नैबे जोंनि टावार वागान होनो जोंनि इलेक्ट्रिकेल डिपार्टमेन्टआ माने बेजों मेन्टेनेन्स खालामो नैबे खर' आन्था सायाव सा फ्ल'राव फैदों देखायनो माबायदि नुयो नायलांबानो जाबाय नै गोजौनिफ्राय माबायदि नुयो जोंनि अफिसनिफ्राय बाहेरनि नुथायखौ नैबे जाहैबाय एकदम टप फ्ल'र ओमफ्राय नैयाव लिरनाय दङ नै जोंनिया नामा OHE एन्ड PSI मेन्टेनेन्स डिपोट ओमफ्राय ओरैजाय नै आं दहाय बुंनाया जोंनि टावार वागान थायो नैबे बे मोनसे आरो बे मोनसे
बे ट्रेना थांगोन उदालगुरि टंला गरायसर खैराबारि राङापारा बायदि जायगायाव थांगोन बे ट्रेना मा होनो आरएम सरि बिजिथ्रि बुङो बे लाइनखौ जोंनि उदालगुरि साइडजों थांनाय लाइन बे नै ट्रेना थाङो लोगोफोर जोङो अफिसनिफ्राय ओंखारबोबाय जोंनि खामानिया जागोन नलबारि स्टेसनावनो जागोन मा नांगौ होखांबायानो माथो ओंखाम नमा जाग्रा लोगोफोर फाइनालि जोंनि लकेसनाव सफैबाय नलबारि स्टेसनाव जागोन दिनै यार्डआव मेसिन वार्क जागोन इउनिमेट मेसिन वार्क 3टासो जागोन होनदो दा टाइमा जाबाय 1:30 बारबाय दा नेनांसिगोन 2 घन्टासो नेनांगोन बेबायदिनो खारथिंबाय थानांगौ बेखायनो आं भिडिअ बानायनाय ओरैनायफोरखौ दोनथ'दोंमोन बेखायनो टाइम मिलाया आरो हायाबो बेखिनियानो नायबाय था दा मेसिना माबायदि जायो मेसिन वार्कआव जों मा खालामनांगौ नायलांबाय था उन्दुला जोब्बाय माथो जिन्दालास उन्दुला जोब्बाय आंबो बेयाव बनानै दसे गोलाव जानोसै ओमफ्राय नोंसोरनो मा नांगौ जोंना मेसिना सिगाङाव मावगासिनो ओमफ्राय जों सिगांजाय मोननैसो खुलिगासिनो ओमफ्राय उनजाय जोंना लोगो सानैया खुलिगासिनो नमा जाग्रा लोगोफोर फाइनालि जोब्बाय दा ट्रेन नेगासिनो 4टानिफ्राय 7टासिम जादों 3:30निफ्राय 7टासिम जादों खामानिया ओमफ्राय दा स्टेसनाव दंफैयो ट्रेन नेदो 8:30 ट्रेन दङ देखायनो हादिया गाइस आं नोंसोरनो जेबो मबाइल दिहुननो टाइम गैया माने ओरैबायदि बिजि थानांगौ माने आरो सारमोन थायोना टेकनिसियानफोरा थायो बेखायनो जेबो ओरै देखायनाय चान्सआ बिराद खम जायो आरोना खामानि माने जोंनि खामानिया जेबो गैया मोननैसो लाइननि बुस्थु बख'ना होनांगौ बेफोरनो आरो लाइननि बुस्थु माने दा बुजिनाय नङा नोंथांमोना बेबायदिनो मावबाय अमा जाग्रा लोगोफोर आं मोजाङै एक्सप्लेन खालामनि नैबे माने दा आं खालामबाय थानाय एप्रेन्टिसिप होननाया माबायदि बे एप्रेन्टिसिपखौ खालामनो थाखाय नोंसोरना ITI थानांगोन ITI नांथारगौ ITI ओमफ्राय नोंनि मेट्रिकनि पार्सेन्टेजखौ प्लास खालामनानै 2जों डिभाइड खालामनानै 10% ओंखारो एसे बुरजा नांगोन पार्सेन्टेजखौ होमबाना चान्सआ बारा थायो मोननायनि बाहेरनि मानसिफोरा बांसिन लायो आरोना नैबे माबायाव बे एप्रेन्टिसिपखौ खालामखांनायनि उनाव माने सार्टिफिकेट मोनो आरोना जों नैनिफ्राय रङिया डिभिजन दा रङिया डिभिजनाव खालामगासिनो आङो रङिया डिभिजननिफ्राय जोङो सार्टिफिकेट हरगोन ओमफ्राय बे सार्टिफिकेटनि एडभान्टेज दङ जोंना रेलवे ग्रुप डिआव साकरियाव माने जोंनि थाखाय 20% सिट रिजार्भ थायो ओमफ्राय जोंनो बे सार्टिफिकेटनिफ्राय 20 to 30 मार्क हरो जोंनो नैबे अफिसनिफ्राय ओमफ्राय साकरि मोननाय चान्सआ प्राय 90% चान्स थायो आरो ओमफ्राय एग्जामाव जनांगौल' माने जनांगौल' नङा मोजाङैबो होनांगौ उनाव ओमफ्राय काटअफफोराबो माने एक्सट्राखि थाङो आरो जोंना CCA केन्डिडेट बुङो जेराव बै एप्लाइ खालामनायावनो अपसन थाखायो CCA केन्डिडेट होननानै बेबायदिनो खालामबाय थानांगोन 6 मान्थ थांबाय आंना दा 6 मान्थ दंबावो